बिराद किउटखा बिमानि लादों बामनोसो लुबैसोबाय आं आयौ आंनि भागिन सना मासे किउटखा बिमानि लाथारदोंलै कालारफोरखौबो थेवब्लाबो बिमानिख्रुइ साफासिन माथो किउटसिन देरबा साइज जागोन बामनो लुबैसोबाय आं भागिन फिसाखौ बिमानैनो हरनि र' हेलौ मा खालामदों नै मादै भागिन फिसानि फट'खौ नायगासिनो आं आंबो दहाय नायखांबाय माबा ओंखाम जानोसै ना दिल्लु मादै ओंखामखौथ' उखैथ'वाखैमोन दे होमबा खुरनानै आंनि रुमाव दोनहैबानो जाबाय दे आंहा माने न'आवबो ओंखाम संनो दंना दाबो सङाखै ओहो गैया सङाखै नोंसा लाइमोन आब'जोंबो रायज्लायदोंमोन आं फट'खौबो हरबाय माथो लाइमोन आब'आ आजिखालि जोंफोरखौ खबरखौनो लाला आंखौबो खेबसेबो खबर लायासै औहाय माथो बुंबावनो आरो बिनि बाथ्राफोरखौ गोसोआनो सोलायलांबाय बे राहुलखौ मोननायनिफ्राय नंगौ दे मादै जोंफोरखौ एसेबां अनोमोन सिगाङो दा बे मानसियानो जोंफोरखौ खेबसेबो खबर लाला आंखौबो खेबसेबो खबर लायासैलै मोस्रोम आब'खौबो खेबसेबो खबर लायाखैनो प्रेगनेन्ट जानायनिफ्रायनो माथो बुंबावनो आरो बाबु गैलालै गोसोआनो सोलायलांथारबाय उनाव मोजां जाफिनगोन खोना दे बेनोथ' बेखौनोथ' सानबाय थायो आंबो बाबु सिगांनि बायदि जाफिननायबा मादै सानसे नङा सानसे जोंफोरखौ नांगौ जाथारगोनलै जोंफोरखौ नाङाबाबो नोंसोरखौ नांगौ जाथारगोन नंगौ थर' आरो बे राहुलाबा बेखौ गोसथोमार ना थोमारा ना थोफ्लाबायसो दङ बेनिखायनो आंबो बेखौनो सानो लांबाथ' मोजाङानो दोननाय न' मादै बे राहुलनि थाखायनो बियो हौवाजोंबो फाथिलाय बिसिलाय लांबाय जोंफोरखौबो नांला जाबाय मालाय उनाव नांगौ जाफिनगोनलै मादै जोंफोरखौनो बेखौनोथ' सानो आंबो दे होमबालाय आंहाबो गोबाव जाबाय आं नोंनो नोंनि रुमाव खुरना होलांसै ओंखामखौ दे मादै थां खुरै थां नंमारगौबो दे लाइमोन आब'आ एथ'ग्रा लेबेल मारि जामारबाय दुगामारि जामारबाय आंनि आथिं खरा जानायखौथ' बियो मोनथिखादों मादैयाथ' खिन्थाहरखादों थेवब्लाबो खेबसेबो खबर लायासै नायनोथ' फैयाखैयानो फनावबो खबर लायाखै आंखौथ' लायाखै मोस्रोम आब'खौबो खेबसेबो लायाखैनो प्रेगनेन्ट जानायनिफ्रायनो नांगोन सानसेबाबो जोंफोरखौनो नांगौ जाफिनगोन बिनो जोंफोरखौ नाङाबाबो गावनि बिमा बिफाखौ नांगौ जाथारगोन बिमा बिफाखौबो सैथाराना बियो हामालै गावनि बिमा बिफाखौ बेफोरबायदि सैया जाना थानो हामा बिसोरलाय मोजांनि थाखायसो बुंदोंमोन बेखौनो एथ'ग्रा गाज्रि मोननानै न'खौबो गारना थांनांगौ जाबायना मोजांनि थाखाय बुंनायखौबो बुजि मोना होमबा बियो एथ'ग्रा गिदिर जानानै सिख्ला बिमा हिनजाव जालायनानै मोस्रोमनि गथ'आ गोसोम गाव रखमथार दाथ' मोस्रोमा गुफुरथार जाबाय आरो बिसानिया बिफायाबो गुफुरथार ओमफ्राय फिसाया गोसोम लानोनो समायनाय नङा माथो नोंहालाय मा खुसि जासोनायनि मिनिबाय थादोंहाय हारसिंनो मिनिनो ओंखारदों आं माखौ बानो माखौहाय आंखौ मिनिदों ना मायोहाय नोंखौलाय मानो मिनिलाबायनो आंलाय माने जोंहा आयंनि फिसाजोनिया सासे फिसाजो जोनोम जादों ओमफ्राय गोसोमथार हामगौ आरो बेफोरबायदि मिनिनो गुफुरबाबो मानसै गोसोमबाबो मानसै मानसिनिया गोसोआल' मोजां जानांगौ मोनथिबाय नङा माने आनै आं मिनिनो ओंखारदों मानोना माने आंखौ बेसेबा बखिसोयोमोनलै बिसोरो बेनिखायनो माने मानसिफोरखौनो नायनो हाखाला आङो नोंखौलाय बे मैयासो जोनोम जानाय गथ'आलाय मा खालामदों नोंदि बेखौ नुनानै मिनिदों मायबाफोर गोरोन्थि जादोंमोनबाबो बिमानियासो जादों बे गथ'नियाथ' जायाखैना बे मैयासो जोनोम जानाय गथ'आलाय नोंहालाय मा दुश्मन जाखो मा सुथुर जाखो फाग्लि रखमनो हामगौ गथ' गोरलैखौ बेफोरबायदि मिनिनो गोसोमानो जा गुफुरानो जा इसोरा हरदों मोनथिबाय एखे मानसै गुफुरबाबो गोसोमबाबो बेखौनोलाय मा खर'खौ मिनिनांगौ जाखो देनाङै नोंनि गथ'खौ जुदि सोरबा बेफोरबायदि मिनियोबा नों बोरै मोनगोन गोसोमखौलाय गोसोम होनना बुंबाय आरोलै गोसोमखौलाय गोसोम होनबाय माने नोंलाय माथो बिनि गोसोम महरखौसो मिनिसोदों ओरैनो मिनिनो ओंखारबाय आरोहाय आंनि सिगाङाव बेफोरबायदि मिनिनाङा मोनथिबायना बेबो गथ' गोरलै मैयाल'सो जोनोम जादों हामा नङाना बेफोरबायदि मिनिनो मालाय गुफुरबाबो गोसोमबाबो मालाय बिसोरनि फिसा अनगोन मालाय नोंसोरा अना आरो मिनिनोबो नाङाना आरो माथो नोंसा आयंनिसो फिसाजोनो आयंनि फिसाजोबा नोंनि बिनानाव गावगायनि बिनानावनि गथ'खौ बेफोरबायदि मिनियो सोरबा आरो सोरबा
गोसोम जाबानो मिनियो आरो मा खोथा जाखो बेलाय? नङा माने आं माखौ बांसिन मिनिनो ओंखारदों मिथिगौना? बिमायाबो गुफुर बिफायाबो गुफुर न'खरनि गासैबो मानसिफ्रानो गुफुर गोजा ओमफ्राय फिसाजोआल' गोसोम माने लानोनो समायनाय नङा आरो। समायनाय समायि बेलाय समायलायनांगौ आरो गावनि फिसाखौ लानो मा खर'नि खोथा जाखो बेलाय? मानसिफोरनि कालारालाय मा सोरबा गुफुर जागोन सोरबा गोसोम जागोन मालायबा इसोर भगबानफोरा बयखौबो आलादा आलादा दाना हरो बेनो माबा मिनिनो ओंखारनाय खोथा जाबाय नामा? ओंखामफोरा संदो मालायनि गथ'खौ मिनिबाय थास्लायस्लाय ओंखामफोरा सं। जाहोन दं आंहाबो मिनिनायनि मोनथिबाय ओरैनो मिनिया आंबो। नोंलाय मा मोनथिगौ आंसो खथ' बाथ्रा बुंजादों बिसोरजों राहुलखौ गोसथोनायनि। आंनि राहुलखौ साला बिसोर रावबो नायनो हाया। मा खालामदों बिसोरखौ राहुला? बेफोरबायदि गथ'खौना बै अनारिमोननि न'खरावसो जोनोम जानो समायो। गोसोम बन्दिदि बिमानिबो लायाखै बिफानिबो लायाखै जोंनिबो लायाखै। बेसेबा खुसि जाबाय दंमोन आं हिनजावसा जादों होननायखाय नाथाय थांनानै नुहैबाय गोसोम बन्दिदि। देनाङो अबावबाफोर आंजों थांफानो नागिरबाबो आं लांनोनो हानाय नङा माथो। सोर लांगोन दि बे बांगाल रखम गथ' फिसाखौ गोसोम बन्दिदिनो? बिमानिबाबो रागा जोङोहाय एथ'रा असाइस गोसोम बन्दिदि गथ'फोरखौ आं। बेनोसै हौवासा जानायबाबो हामगौमोन दे हौवासाबाबो एसे बेलेग। दा हिनजावसा गथ' गोसोम सोर गोसथोगोन दिनै बेखौ देनाङो सिख्ला देरबा? आयु माथो बुरिनासो थानांगोन। नेरसोन आदाया उना खानानो माथो बिजामादैखौनो मोननाय नङा। आंहासो साननानै बोरैबा मोनलायलांबायहाय। बेसेरा नेरसोन आदाया मा जागोन दा फिसाजोआ बुरिना थाबा? आयु उना खानानो इसोराबो मानो बेफोरबायदि फिसाजो जोनोम होखोब्रा एथ'ग्रा गोसोम। हेलौ सना मा खालामदों? दङ र' आंहा दिनै जोबोद टेनसनलै बेटा मिन्थिगौना? मानो? माबा जों आदाया सासे फिसाजो मोनबाय दिनै। माथो जाखो मोजांसो माथो बिमानै जाबाय दिनै। दै माबा आं जेबो खुसि जायाखै मिन्थिगौना? खुसि जागौमोन आं नाथाय मानो खुसि जायाखै मिन्थिगौना? गथ'आनो गोसोमथार। हामा बेफोरबायदि बुंनो सनिया गोसोमबाबो गुफुरबाबो एखे मानसि। थेवब्लाबो गुफुर जानांगौना एसे। बिमायाबो गोसोम नङा बिफायाबो गोसोम नङा जोंफोरबो गोसोम नङा जाथि बंस'नि बेफोरबायदि गोसोमानो गैया खोना मानि थाखाय एथ'ग्रा गोसोम जाखोबा? जाखायो सोरबा बेफोरबायदिनो जाखायो। बिमा बिफाया गुफुरबाबो न'नि मानसिफ्रा गुफुरबाबो गथ'फोरा सोरबा सोरबि एसे गोसोम जोनोम जाखायो। नोंसानियाल' नङा सोरबा बिदिनो हा गोसोम जाखो मा जाखो उनावथ' मालाय साफा जालांगोन ना सिख्ला देरबा। थेवब्लाबोथ' सिख्ला देरबाबो गोसोमैनोथ' थागोन ना। आरो आं मानि थाखाय बांसिन टेनसन जादों मिन्थिगौना? बेखौ सिख्ला देरबा सोर सेंग्रा गोसथोगोन देनाय गोसोमनो उना खानानो जोंहा नेरसोन आदाया बिजामादैखौनो मोननाय नङा मिन्थिगौना? थै जाम्बि बेफोरबायदि जायो नामा सोरबा? बेखौ गोसोमबानो रावबो लाङा थागोन आरो रावबो गोसथोआ जागोन आरो। सोर खिन्थानाय नोंनो जाम्बिलाय गोसोम मानसिफोरा मा गोसथोआखै नामा? गोसोम मानसिफोरा मा हाबा जायाखै नामा? नोंसो सानोब्रा गुफुर गोसोम नाथाय गुबुनफोरा सानाना बयबो बेफोरबायदि सानाना गुफुर गोसोम मालाय आखल आखुफोरखौसो नायो बांसिन। नङा बेदाव थेवब्लाबो एसे मानसिया गुफुर जानांगौ मिन्थिगौना? मालाय सिख्ला देरबा जागोन आरो गुफुर दाथ' गोरलैयावनो मा सिनायानो उनाव गुफुरबो जालांनो हानाय ना। थेवब्लाबो जोबोद असान्थि मोनदों आं। बर'आवबो लांफानोनो हानाय नङा माथो आङो लाजिगोनसो आङो। ओइ मा बिमानियानो बेफोरबायदि सानोब्रा गोसोमा मा मानसि नङा नामा? मानसिनिया आखल आखु गोसोफ्रासो मोजां जानांगौ मिन्थिगौना? महरा मोजां जालायनाङा आंनि थाखाय। होमबा नोङो गोसोम बन्दिदि साइस गैयिबाबो गोसथोगोन आरो बिनि आखल आखुआ मोजांबा? औ आनो थोआ गोसोआ मोजां जाबानो जाबायना। मा नों एथ'ग्रा हेन्साम मानसियानो बेफोरबायदि आरो आयु। थै नोंबो सासे जाम्बिसोलै सनिया। हेन्सामजोंल' जाया समायनाजोंल' जाया मिन्थिगौना? मेन बाथ्राया जाहैबाय गोसोआ मोजां जानांगौ बिनि आखल आखुफोरा मोजां जानांगौ। आंनि थाखाय आखल आखुआनो मोजां जानाङालै एसे समायनाबो जानांगौ। हामालै मैयाल'सो जोनोम जानाय गथ'खौ बेफोरबायदि बुंबाय थानो हामा। मालायबा इसोरानो सायख'ना हरखादों नोंसो आदानो। गोसोम जाखो मा जाखो खिजानिबा देनां फरायनो रोंसिगोनानो गियानफोरा मोजां जासैयानो। थेवब्लाबो सान्थि मोनबायहाय आं। हामा गुबुनखौ बासिबाय थानो हामा। आरो मा गुबुन नोंथ' बिनि असे बिमानैसो माथो। खुसिसो जानांगौ मालाय लोखि जोनोम जादों नोंसानि न'आव। खुसि मोनगौमोन आं हिनजावसा जादों जेबो मोनाखै मिन्थिगौना? नाथाय गुफुर जानायमोनबा आं गोसोम जानायखौनो बेसेबा असान्थि आं गोसोम मानसि नायनो सुखुथारा। आया मा बायसि बिलाय थैद
रागासो जोंनो ओंखारबायलै आं। सनिया हामालै बेफोरबायदि बासिबाय थानो। देनां जुदि नोंनि गथ'आबो बेफोरबायदि गोसोम जाना होबा नों मा खालामगोन? बिदाव नों बोरै बुंथारदों? नोंनि गथ' नोंनि नङा आरो? दे नोंनि आरो आंनि गथ'आ जुदि गोसोम जोनोम जायोबा जों आइमोना जुदि बेफोरबायदि असान्थि खालामबाय थायोबा नों मोजां मोनगोन आरो गावनि गथ'खौ बेफोरबायदि माबा माबि बुंबाय थाबा? आं मा मोनथिगौ दा बेफोर उननि बाथ्रा। मा उननि बाथ्रा मा बुंनाय जाखो बेलाय? नोंनि गथ'खौ जुदि सोरबा बेफोरबायदि बासिबाय थाबा नोंबो गाज्रि मोनखागोन। हामालै हामा बासिबाय थाङा मोनथिगौ ना? गोसोमबाबो मानसि गुफुरबाबो मानसि। दे लाखिथ' आं न'आव थांसै। दे होमबालाय दायो हर दे दसे थानानै। दे सनियानि गोसोआलाय मा फालथुथारलै थै बेफोरबायदि सानथाराखैमोन आं। गावगायनि बिदानि फिसाजोखौनो बेफोरबायदि बासिबाय थायो होनबा एसेबां असान्थि जायो आरो। देनां गावगायनाबो गोसोम जाना होबासो मोनथिगोन र'। मालायबा मोस्रोमानै फिसाजो मोनबायानो। आयु किउटथार दुलुलुरनो। जोंफोरखौ गासैखौबो बिमायावसो जासिगोन। बिमानि लागोन खोना एसे बिमा रखम मोनदों आं। गब्लि अबाव थांनो नागिरदों? लुदुमि आब' जोंहा मासे बोरमा फिसिदों र'। बेखौनो नायनो फैदों आं। बोरमा बायदों नामा नोंसा? ओहो आइया आदि लाबोदों मामामोननिफ्राय। नै मोस्रोमनि फिसाजोखौ नायनोबा फैनाय। मोस्रोम आब'आ मा फिसाजो मोनबाय नामा? औ फैनाय नै गाव रखमथार। नै आयु नंमारगौ। अनथावथावथार बिमा बायसो जामारगोन खोना न'? आंबोथ' बिमा रखमसो नुलायहांबाय। दे मालाय फिसाजो मोनबायानो। नोंसोरसो माला हाबा जागोन लुदुमि आब'? जागोन र' जोंफोरबो खालमानसिफोर जानोसै। बेयाव लाबोगोन ना लाबोआबा? लाबोबाथाय नायनो थांनांगोन र'। बिबारिया बुंदों माथो न'आवनो लाबोना दोनफैगोन होननानै। सुजादोंसो खालामदोंबालाय मोस्रोमखौ? औ सुजादोंसो खालामदों। दा खामानि मावनो हाथ'नाय नङा। दे बेयावनो लाबोना दोनफैनानै मोजां जागोन दे। बिमायंआ नायगोन मालाय। बिबारि आब'आ बिमायं जामारबाय। औ जोंफोर गासिबो बिमायं जागोन आरो नोंल'सो जानाय नङा। आंनिख्रुइबो एसेल'सो गिदिर खोना मोस्रोम आब'आबो। नंगौ खोना उन्दैयावनो हाबा जाबायना मालाय। बा मा नायलायसोदोंहाय नोंसोरलाय? नै मालाय मोस्रोमा फिसाजो सासे मोनबाय। नायनि फट' दङ नामा? नायनि गथ' फिसानि लाबोनाय नायनि। मोस्रोम फिसा गोसोम बन्दिनि। सिगां मोस्रोमासो बेफोरबायदि थै फाग्लि गथ' गोरलैखौ बेफोरबायदि मिनिनो हामगौ नामा? बेफोरबायदि बासिनो? हाय गोसोमखौलाय गोसोम होनना बुंबाय आरोलै लुदुम। आयौ नायनाय। गोसोम आरो मोखाङाबो बोरै खुमब्रा फिथाइ साइज माथो मोखाङाबो। मोख्रि मालायनि गथ'खौ नोङो मिनिग्रा बासिग्रा हा? मा खर'खौ मिनिनो ओंखारदों हा? मा खर'खौ मिनिनो ओंखारसोदों नोंहा? माखौ खुसि जासोदों? हा गोसोमखौलाय गोसोम बुङाबा, गुफुरखौलाय गुफुर बुङाबा, खायमाखौलाय खायमा होनना बुङाबा मा खर'थो बुंनांगौ? दा मोस्रोमनि फिसाजोआ गोसोम नालाय गोसोम होनना बुंबाय आरो। निसाखौनो मा होनबा गुफुर होनफ्लानांगौ हा? गुफुर जेबो बुंनाङा बेनिखायनो मिथिगौ ना गुफुरबाबो गोसोमबाबो बेफोरबायदि बासिबाय थानाङा। गुफुरानो जा गोसोमानो जा एखे मानसिसो। आरो मा खर'खौ मिनिनो ओंखारदों नोंहालाय हा? मा खर'खौ मिनिनो ओंखारदों? नोंहा बिराद खुसि जादों गोसोम जानायखाय? खुसिबो जायाखै रंजायाखैबो आं मिथिबाय। जेखिजाया गोसोमखाय मिनिनो ओंखारबाय आरोहाय। गुफुर गोसोम जेबो फाराग गैयालै। मानसिया मोजां जाबानो जाबाय, गोसोफोरा मोजां जाबानो जाबाय। नोंलाय गुफुर जानानै मा जादोंसि? नोंलाय माथो मानसिफोरखौसो बेसेबा हिंसा खालामबाय थायो। लुदुमि सोरखौ हिंसा खालामनाय नुदों नोङो? हिंसा खालामाखैबा मानोथ' मोस्रोम आब'नि गथ'खौ नुनानै मिनिसोखो नोंहालाय? सिथा नों सिखावनि बिनानाव। लाफाथि नोङो मानसिया सोलायनोबा सोलाय दे मिथिबायना? मालायखौ रायनाय मालायखौ हिंसा खालामनाय नोंना खामानिया बेनो ल'थार न'?
थौदोथ' जोंना गब्लेयाखै थांसै बेफोरबायदि मानसिजों रायज्लायबाय थाना जेबो लाब गैया टाइमस लस थौ साला लुदुमि गुन्दिमारि नोङो आंखौ सोबादों बिबो मोस्रोमनि गोसोम गथ'नि थाखाय नोंखौनो आङो लुदुमि गारालै जोगोनार फिथाइ सासे खर' लानानै बेयाव आंखौ खोब सोबानो फैदों ना नागारा नोंखौबा आं नागारा जा किउटखा आंनि भागिन सोनाया अन्थाव बाथावनो आब' रखम जामारगोनलै नानि फिसाखौ नोंसो बामगासिनो आब' हागोन नोङो ओंखाय बामनो नोंनि आथिङा खस्थ' मोनालै आब' बे नावमान गथ'खौ लानायाव अबाव खस्थ' मोननो दे हागौबालाय ला आरो आब' नोंनि लाथारदोंलै मोखांखौ देरबा साइज जागोन मोनथिला दे आरो साइज जागोन ना जाया जिखिजाया फरायनो गोरों गियानि जाबानो जाबायमोनहाय बिमा बिफानि खोथा लाग्रा जाखागोनब्रा आब' जाखागोन ना दा मोजाङै उन्दुखादों देखो उन्दुनो हायो उन्दुखागोन दालाय माथो खालामबावनो बिसोरलाय उन्दुआबा ओमफ्राय आब' नामखौसो दा मा दोननो सानदों नामखौनोथ' नागिरना मोनाखै र' आं मा दोननाया मोजां जागोन नोंसोरो मा नाम दोनो आं मिन्थिया जिखिजाया आं अननानै आयं फिसाखौ किसमिस होनना गाबज्रिगोन दे किसमिस दे होमबालाय जोंबो किसमिसखौनो गाबज्रिसिगोन किसमिसखौनो नाम दोननोसै ना मा बुङो टिल्लु औ किसमिस मोजां खोनादों किउटनो समायसोगोन किसमिस भागिन सना औ समायमारगोनथ' र' आंनि आयं फिसाखौ किसमिस नामखौनो दोनसै आं नाथाय बिफायासो आं दायो बिफाखौ बुंनो नायगोन र' बिसोरबो दोनथोसै मोनसे मोननै नामाथ' थाखायो नङा होमबा आं खिन्थु किसमिस होननासो गाबज्रिगोन दे आयं फिसाखौ दे जागोन दे किउट खोनामारदों किसमिस नामखौ आंबो होमबा दिननिफ्राय किसमिस होननासो गाबज्रिसिगोन आइ किसमिस होननानै आब' ओमफ्राय खैजों सार गुमैनो खिन्थादोंना खिन्थायाखै बिमायं जाबाय माथो बिबो मैयानो खिन्थादों आङो ओमफ्राय माथो बिसोर जोंहानाव फैनो आलासि जानो फैला नामा माला फैगोनबा बे दाखालिनो फैनो नागिरदोंलै लोमजाना होबायना गावगाया दा हामाखै होमबा हामबाय हामनायालाय थेवब्लाबो माबा एसे बोरैबा मोनबाय थाग्रा जादोंनो मानसियानो मानोबा मिन्थियाथ' हामगोन दे साननैसोनि उनाव माबा मोस्रोम आङो सगाव थांना फैदि र' दे आंनि थाखाय माबा मुगु दालि लाबोफा आब' ओमफ्राय आब' नानि फिसानि जेबो सुनो दङमोनलै दे आं दा फैनानै सुफैगोन दे आं हाबालाय जेबो नङामोन र' आं नोंखौ थिनामोन दा आंबो हायाना मिन्थिगौ दे आङो आरो आं जेबो मोना सुनो बायाथ' आङो आरो नोङो उन्दुबाय थां मानो बेफोरबायदि गसंबाय थादों माथो उदैया एसे सागासिनो औ सिरायफोरा सागासिनोलै गिदिर काटारनो थां नोङो बिसिनायाव उन्दुबाय थां मालायबा टिल्लुआ लाथ'गोन दे आयं फिसाखौ दे होमबा टिल्लु नोङो लाथ' हागौबा आङो बिसिनायाव थांथ'नि र' उदैया खेब सागासिनो आंनिया दे हागोन दे आङो आयं किसमिस उन्दुसोदों गथ'आ सिरि मोननो नागिरथारा ओमफ्राय हरावसो एसे डिस्टार्ब होयो हराव गाबो मालाय सानाव उन्दुखाना लायो नालाय आब' मोस्रोम आब' बायसानो जागोन न' एसे जागोनथ' र' मालाय बिमानि लादों आरो देनां देरबा फरायनो गोरों जाबा जागौमोनलै हामगौमोन न' आब' रोंखागोन आयं फिसाया आंनिया न' आयं किसमिस है नोंबो उन्दुनाय गथ'खौनो गाज्रिबाय थानाङा अबावबा सिरि मोनगोन मोना बियो आं आरो गोसा गाबज्रियाखैना दे होमबा नों लाथ'दो टिल्लु आं दसेनो फैगोन दे जागोन दे थाब फै दे थाथ' किसमिस भागिन मार समायथारदोंलै नामाबो रोंगौ दे आब'आबो दोननो बिमा फिसा सानैखौबो गोसोखांसोदोंलै साननैसो थानानै नायनो थांनांगोन र' साननैसो नङा समफोरनो थांगोन आं गोसोखांसोदोंलै आंनि आइ सनाखौ बिमाया फन हरबायानो खोना हेलौ नोंसोर बिमा फिसा सानैनि नामसो लाबाय थादोंमोन आं फिसाजोखौ गोसोखांदोंना औलै सानैखौबो गोसोखांसोदों नायनो फैया फिसाजोखौ थांगोन र' गाबोन नङाबा समफोर थांगोन फैबानो जाबाय मा खालामदों ओंखाम जाबायना जायाखै जाथ'वाखै र' मानो जायाखै दाबो जागोन र' दसे थाना नोंलाय नों जाबायना जायाखै जाबाय आङो दा आरो गथ'नि बिमा जाबायना गथ'आ गाइखेर जाबाय थायो उखैयो दे जाबानो जाबाय मोजाङै टाइम बाय टाइम
ओमफ्राय बिफा माबा बिबारि आबा मोनसे नाम दोनदोंसो ए नानि फिसाखौ मा नाम दोनखो बिमायावलाय माबा किसमिस किसमिस मोजाङानो खोनादों खिन्थु किउटनो समायगोन नानि फिसाजों समायमारगोन थर' किसमिस नामा ना मा बुङो बिफा किसमिसखौनो दोनसिगोन नालै दे दोनबानो जाबाय मोजां खोनादों खोनानायालाय ओमफ्राय नोंसोराबो मोनसे दोनदो जागोन र' आंबो बिमानिनियाव सोंगोन र' बिबो मोनसेफोर नाम दोननोबो हानाय दे सोंबानो जाबाय जिखिजाया मोननै नाम दोनगोन दे बिबारियाबोथ' मालाय मोनसे दोनबायानो मालायबा किसमिस होननासो गाबज्रिगोननो दे गाबज्रिथों दे ओमफ्राय नानि फिसायालाय उन्दुदों नामा बिमाया लागासिनो ए लानो हादों बियो औ हायो लानो बिराद गोबाव बामखाबाय ओरैनोबाबो बामनो लुबैना दंखायोमोननो मानसिया दे बामथो दे ओमफ्राय नोंहालाय मानो दाबो ओंखाम जायाखै थांदो जायै थां 11ता जाबायानो उखैयाखैलै मानोबा थां जायै थां नोंना खालि बिदिनो जायनि र' ओमफ्राय मा आब' गैया न' आब'आ गैया सगाव थांदों औ माने माथो खोनायाखैना बेनिखायनो सोंदों आं सगाव थांदों बियो हाथाय खालामनो दे होमबालाय दोनथ' गाबोन थाङा समफोर थांगोन खोना दे फैबानो जाबाय दे होमबा बेवायसो बिबारियाबो नाम दोननो रोंमारगौ दे किसमिस समायमारगोन